Ada नोंसिनि गामिनि बानायनाय दलंजों थाबायनोसै दिनै आच्छा साइकेलजों थाबायनाय साइकेल थांलाय फैलायखौ बेसे लायो गंसेयाव साइकेलजों थांलाय फैलाय माने आप डाउन बा माने 20 टाका 20 टाका औ ओमफ्राय बाइक बा आप डाउन बा 40 टाका 40 टाका औ माने थांगासेयावहाय 20 टाका ओमफ्राय फैगासेयाव 20 टाका आच्छा मोजां ओमफ्राय ओरैनो नैबे स्कुलनि गथ'फोरखौ ओमफ्राय बिसोरखौ माने अननायजों स्कुल हिसाबै जेनेबा फरायसा हिसाबै हगारबाय आरो फ्रियावनो हगारलायबाय आच्छा जोबोद मोजां दैज्लां समावथ' नै दायोथ' दैया बिराद देरोना सम सम गिदिर देरोना देरोबा बारनो हाया ना साइकेल बायदि मटर साइकेलफ्राथ' जाखाया जाया ओरैनोथ' बेसेसो जायो जानजिसे बिखासे जायो जेरबासे ना ओमफ्राय माने दा जों बे कालेक्सन लानायखौ माने जेनेबा जों ओरैनो लायाखै माने बे दालाङा जिहेतु उनावहाय बायोब्ला मेरामति खालामनो थाखायसो जों खालामफिननो थाखाय आरो जथेस्थ' मोजां आदा ना होमबाबोथ' 10 टाका 20 टाकाजोंथ' जोङो औवा बायदिसिनाखौ मोनखाया ना दायो गैयाबा 50 टाका 100 टाका जाबायना आरो बानायनाय खरसा दं हाजिरा दं ना अब्लाबो रायजोफोरनि थाखाय जोबोद सुबिदा खालामना होनाय जाबाय ना स' लोगोफोर बिदिबा नायलांदो नै बेयाव बिसिनि नटिसफोरा मा होदों नै मिथिनानै लानो गोनां नै साइकेलजों मानसिजों 10 टाका बाइकआव 20 टाका ना थांलाय फैलाय नामा आदा थांगासेयाव मानसि 10 टाका ओमफ्राय बे मा रेहाय बिनायखौ गनायनाय जाया गासैबो थांखियानो रायजोनि ना फरायसाफोर स्टुडेन्ट फ्रि हांमाफोर हिरम्बाफोर 6 न'खर फ्रि नामा आदा जोबोद मोजां दे होमबा हामबायसै सानियान पाउलुस ब्लग इउटुब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय दिनै अखा दिन अखा बोथोर फुरा रेनकटजों गाननानै नै थाबायदों बाइकआ ओइनि आंना गारबोबाय नाहरदो दायो आं थांगासिनो दं जोंनि दिगाजुलि स्टेसनाव क्रस खालामनो नागिरदों नै स' लोगोफोर बिदिब्ला दान्दिसे नायलांदो उपाय गैया 10 टाका होनानै बारनो मोन्दों बिराद मोजां ना ओरैबायदि जा खस्थ'खा दैया गिदिरनो खस्थ' जायो आरो स्कुल थांग्राफोरा दैज्लां बोथोराव बिराद खस्थ' जामारो जानायालाय ओइनि नावलाय इनि माबायदि बारगासिनो दङ ना 10 टाका नै 10 टाका रायजोफोर नोंसोरबो फैब्ला दिगाजुलि रेल स्टेसननिफ्राय ओरै फैनानै मना सेन्टार फैनानै आगामाफोर हांमाफोर लामाजों बारस'दो 10 टाका माबा एमएलएफ्राबो एसे गोसो गैया नामा बानायना होनो हा जानो बानायदिया माथो एसेसो बानायबा मोजां मोनब्रा दे हामबायसै सार 10 टाका नांगोन 20 टाका 20 टाका होआबा गवा दै सार गेस लांसै आं माने गेस लांसै नामासो होनदोंमोन आरो लायसै आरो ना बिराद खस्थ' मारलै ना जायगाया जोबथा खस्थ' दलङा माबायदि मानसि बारनानै वाव मोनजेनबाय दलंजों थांनायनि ओइ बाबु सियाखै नोंखौ सियाखै अबे स्कुलाव फरायो ब्रह्म आश्रमाव माथो साथा लायाखै नायलाय स्टुडेन्टफ्रा गथ'फ्रा ओरैबायदि खस्थ' नै जोंना दलङाव नेग्राया थांलाय फैलाय 10 टाका 20 टाका लायो बे 10 टाका 20 टाकाथ' जेबो नङा ना बेनिख्रुइ बांसिन नाय ओरैबायदि देरखाय जाहैदों आरो नै दैलाम बारिखौ नुबायना रायजोफोर नायना ला नै ओरैबायदि गिदिर देरगोन दा बियो दसे उनाव अखा हाबाय नै देरसिगोन जोबोर मोजां खालामदों आदा बाइक गंसेयाव बेसे लायो होन्दोंमोनलाय 20 टाका थांलाय फैलाय ना थांलाय फैलाय 20 टाका जोबोद मोजां दे होमबा आंथ' बाइकखौ दोनबायसो ओइनि बाहेराव माने जायगाया एसे फिसा ना दे होमबा मोजां फैगासिनो दं बाबु सियाखै अखाया दलं गाखोदों दलङाव थाबायबायसो ओमफ्राय साइकेला गैया बोरै जागोनलै राजामोन एसे साइड होदो अबे स्कुलाव फरायोब्रा नोंसोरो ब्रह्म आश्रम ना दे मोजांब्रा अखायाव एसे खस्थ' ना दे नोंसोरनि थाखायथ' फ्रिसो थांलाय फैलाय लामाया ना दे ओइ नै नायहर बिसोरो क्रस खालामसिगोन बारस'गासिनो दं
Ha? Naik dia, gerai, baidi, danger, गिदिर देरखायो आरो बे दैया, बेखौ मा होनो सफाय दै, फुरा हाजोनिफ्राय फैगोन बियो, नायदो, danger kan nih, ini खस्थ' बानायदों बिसोरो, ada फैबाय ना? फैबाय दा? 10 थाखा दंना गैया 10 थाखा? 10 थाखा गैथारहाय। दा नोंखौ 10 थाखा लाखिगोन ना बेयाव गेटआव? अ 10 थाखा लानांगोन बिराद खस्थ' मावदोंना बिसोरो। आयु गिलायलाङोलां बिराद गोलाव फैबाय। वाह ओइ दैजों थाबायनाया बुखारबासो दैजों थाबायनाया बुखारबासो दैया देरबोहांदों दान्दिसे उनाव नायदो आरो दैया नायलांबाय थादो लोगोफोर औवानि दलां नै बे जाबाय सबाय दै बेजोंनो बाइक सलायो साइकेल सलायो स्कुलाव थांग्रा गथ'फ्रा बेजों थांलाय फैलाय नै जोबोद खस्थ' जोंनि सनितपुर आसामाव बियो हा ढेकियाजुलि रेल स्टेशननिफ्राय फैनानै मन' सेन्टारजों फैनानै ओरै आगमापुर हांमापुर गामि हाबनाय लामानि बियो दलं रायजो राजाफ्रा स्टुडेन्टफोरनि थाखाय माखासे मानसिफोरनि थाखाय सुबिदा खालामना होनाय जादों बिथांमोनखौ हामबाय होनो नांगोन जोबोद खस्थ' खालामबाय बिथांमोना मात्र सासेयाव 10 थाखाल' लायो बाइकआव 20 थाखा लानाय जायो जोबोद माने सोमोनांथाव अनसुंथाइ खस्थ' खालामदों बिसोरो जोब्बाय दलङा नै साइनबर्डआ बेनो नै जोबोद मोजां पार्सेल नै मा लानो सब पार्सेल और अंदर में है पार्सेल लांनो फैदों पार्सेल आरो आंना बे पार्सेला आंनि ना बेसेबां हरनांगौ दायो 3200 माने 3200 नायनोसै बिदिब्ला लोगोफोर दान्दिसे नायलायदो आदा सानलाय नैयाव बेसेबां दङ नायनानै लादो बेसेबां दङ ना अखा बोथोरावबो पार्सेल फैयो नै जोंना उपाय गैया थारिखजों खोथा ना Diam dah. Sini.